गिबियावनो आङो पाहारपुर सान्ति आश्रमनि गासै सिबियारि बिथांमोनखौ आरो कमिटिनि बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। थारैनो आङो आगोलाव फैफेराखैमोन, देग्लाय आं गिबि खेबनि थाखाय फैनाय जादों आरो खोनाबाय थादोंमोन आरो फैनो बिदि सम आरो खाबुआ गोरोबाखैमोन। दा देग्लाय फैनानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिनि थासारिखौ नायनानै ओरैबायदि मोन्दों, माने जोंनि एफा खाथियावबोदि बिदि मोजां मोनसे रायजो राजा सिबिनायनि थाखाय जे मोनसे थानसालि दङ, आं बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो दिनैसो गिबि नोंथां? आं दिनैसो गिबि, देग्लायसो फैदों आरो फैबाय थाखासिगोन। आरो सोरनिबा थिननायाव फैदों ना नोंथाङा मिथिनानै फैदों? आं खोनाबाय थाखादोंमोन, ओमफ्राय आं दाखालि जोंहा नैबे दादैखौ लोगो मोनबाय कालेक्सनाव, बुंनाय लोगो लोगो गोसोखांनानै ओमफ्राय थांगोन जाखाबाय बिस्थिबाराव, दिनै आरो फैबाय। आरो बे ओनसोलनि थासारिखौ नायनानै माबायदि मोनो? जोबोद मोजां आरो ओरैनोबाबो जोङो बे ओनसोला जोङो मोनसे बेयाव पिकनिक स्पट मोनसे दङ, जोंनि ससाइटि मोनसे दङ, संख्रि हाजो पिकनिक स्पट होननाय ससाइटि मोनसे दङ। दा बे लामाया बेनो, आं खोनाबाय थादोंमोन, फैफेराखैमोन, देग्लाय फैबाय आरो फैनानै जोङो खमसे खम 7-8 किल'मिटारसो जागोन। 7-8 किल'मिटारनिफ्राय जोङो दैखौ लानानै, हाजोनिफ्राय दै बाज्रुम दङ, बेनिफ्राय दैखौ लानानै अन्थाइ आरो दैमा थाबायनानै जों फैनानै नैबेयाव जोङो मन्दिराव शिब बाबानो लिंग दङ मोनसे, बेयाव लुनांगौ। आरो बे लुनानै जोङो गावबा गावनि जि मोननो गोनां हास्थायनाय बेखौ जोङो बोर बिनो हायो। आरो जोबोद मोजां, जायगाया मोजां, बिनि थासारिखौ मोजां नांदों, बिनि सुबुंफोरा मोजां, सिबियारिफ्रा रेसपन्सखौ मोजां होदों, जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो गिबियावनो आङो पाहारपुर सान्ति आश्रमनि गासै सिबियारि बिथांमोनखौ आरो कमिटिनि बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। थारैनो आङो आगोलाव फैफेराखैमोन, देग्लाय आं गिबि खेबनि थाखाय फैनाय जादों आरो खोनाबाय थादोंमोन आरो फैनो बिदि सम आरो खाबुआ गोरोबाखैमोन। दा देग्लाय फैनानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिनि थासारिखौ नायनानै ओरैबायदि मोन्दों, माने जोंनि एफा खाथियावबोदि बिदि मोजां मोनसे रायजो राजा सिबिनायनि थाखाय जे मोनसे थानसालि दङ, आं बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो दिनैसो गिबि नोंथां? आं दिनैसो गिबि, देग्लायसो फैदों आरो फैबाय थाखासिगोन। आरो सोरनिबा थिननायाव फैदों ना नोंथाङा मिथिनानै फैदों? आं खोनाबाय थाखादोंमोन, ओमफ्राय आं दाखालि जोंहा नैबे दादैखौ लोगो मोनबाय कालेक्सनाव, बुंनाय लोगो लोगो गोसोखांनानै ओमफ्राय थांगोन जाखाबाय बिस्थिबाराव, दिनै आरो फैबाय। आरो बे ओनसोलनि थासारिखौ नायनानै माबायदि मोनो? जोबोद मोजां आरो ओरैनोबाबो जोङो बे ओनसोला जोङो मोनसे बेयाव पिकनिक स्पट मोनसे दङ, जोंनि ससाइटि मोनसे दङ, संख्रि हाजो पिकनिक स्पट होननाय ससाइटि मोनसे दङ। दा बे लामाया बेनो, आं खोनाबाय थादोंमोन, फैफेराखैमोन, देग्लाय फैबाय आरो फैनानै जोङो खमसे खम 7-8 किल'मिटारसो जागोन। 7-8 किल'मिटारनिफ्राय जोङो दैखौ लानानै, हाजोनिफ्राय दै बाज्रुम दङ, बेनिफ्राय दैखौ लानानै अन्थाइ आरो दैमा थाबायनानै जों फैनानै नैबेयाव जोङो मन्दिराव शिब बाबानो लिंग दङ मोनसे, बेयाव लुनांगौ। आरो बे लुनानै जोङो गावबा गावनि जि मोननो गोनां हास्थायनाय बेखौ जोङो बोर बिनो हायो। आरो जोबोद मोजां, जायगाया मोजां, बिनि थासारिखौ मोजां नांदों, बिनि सुबुंफोरा मोजां, सिबियारिफ्रा रेसपन्सखौ मोजां होदों, जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो